हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय गोसो गोथारै ओमफ्राय ओरैबायदि फेसबुल जायगायाव दंफैयो आङो माने सान्दुं गोसाबाबो समायना महरखौ नायनानै ओरैबायदि बावगारजोबो आरो ओरैबायदि मोजां मोनसे जायगायाव दंफैयो आङो नोंथांमोननो दा देखायगोन आं गोसोआव थानानै मा जायगाखौ खिथागोन ओमफ्राय बरिया खारो जायगाया बुंनोनो नाङा ओमफ्राय बेलासिनि एसे बारहावा जानो होनना फैबाय बोथोरा बिराद गरम ना एसे थान्दा थान्दा बेरायनोसै बेलासियाव बार जानोसै साननानै बोरिं मोननायखाय फैबाय आरो ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोना नायबाबो नायाबाबो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोलायबाय आङो नोंथांमोननि गोसोसै नायना खिथालाय मानो होनोब्ला हगारलायबाय आङो गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय बयबो नायदो बयबो सापर्ट होदो आरो ओरैबायदि बरिया जायगायाव दंफैयो आं नै बरिया भिउफ्रा नायनानै ला हाजो माइबारि सोमखोर समायना मिथिंगानि गेजेरजोंसो थाबायगासिनो आङो बरियानो स' नोंथांमोननो मा नुयो मा नुवा अबहाय थांनाय जाया नायलांबाय थादो देखायलांगासिनो आं गासिखौबो देखायगोन एल' देखायग्राखा नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासे स' लोगोफोर दायो दंफैयो आङो ओरैबायदि पेसफुल जायगा माने ओरैबायदि थान्दा ओरैबायदि बरिया जायगायाव लकेल एसि बे जायगायानो जाबाय लकेल एसि ओरैबायदि समायना प्लेस सारिदिगिं ना वाव ओरैबायदि समायना जायगा बे जायगायाव आं फैनाया अनेक बार जाबाय आरो ओमफ्राय बारा भिडिअ लानाय जाया माने लकेल शिलं होनजायो बे जायगाया ओमफ्रायहाय बे जायगायाव आंनि फैनायनि मेन टारगेटआनो जाहैबाय गल्डेन लांगुर मानो होनोबा नैबे हाजोआव गल्डेन लांगुरनि थाखाय नामजादाना चक्रशिला हिल्स माने गल्डेन लांगुर थायो होननानै फैदोंमोन गल्डेन लांगुरखौ मेरला मानसिया लोगो मोनो नाथाय खाफाल गाज्रि फैग्राफ्रामबो लोगो मोनफेरा आरो माने सिमाङानो गल्डेन लांगुर नायनायनिमोन ओमफ्राय फैयासै नै बरिया थान्दा आरो बे जायगाया ओमफ्राय नै बिदि दै गबाय थायो हाजोनिफ्राय दै सेरमायबोबाय थायो आरो बेयाव जेखि जादोला लोगोफोर ओमफ्राय नै बे गस्लाखौ माबायदि नुदों गस्ला बायनाया जोंहा बे माबानिफ्राय बायनाय आरो डिएन ब्रनिफ्राय डिएन ब्रनि स्टरनि अनलाइन अर्डार खालामदोंमोन आं डिएन ब्रादारनाव मेन्स फिसनाव आरो नायदो माबायदि नुदों आंखौ समायदोंना समायाखै नायबानो जाबाय आरो गोसोम खाला बन्दासो गानदां दिनै नायनानै लाबानो जाबाय स' लोगोफोर ओमफ्राय बे साननैसोआथ' फेसबुकआनो नायजाया खालि गन्डगल माने फेसबुकखौ सानैसो मानसिया कन्ट्राक्ट लाबाय नामा बेखौसो सानो आङो माने दैदेनमोनहा कन्ट्राक्ट लाबाय खोमा फेसबुकखौनो नायजाथावला फेसबुकआवनो फाग्लासो ओमफ्रायहाय मोजां भिडिअ'आथ' ग्र' जाखाया बयबो मिथिगौ दिनै नैबे टपिकनि बागै रायज्लायनो सानदों आरो मानो होनोब्ला सोरनिबा कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनाय सोरनिबा माबानाय जानला मोनला भिडिअ बेखौसो बयबो नायखायो सापर्ट होयो ओमफ्राय नै बे जों बादि बानायलाबायनायखौथ' नायखाया नालाय सोरनिबा कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनाय बेफोरथ' थाब ग्र' जाखायो नायखायो बयबो बेफोरखौ आरो मा बुंबावनो फेसबुकआबो कन्ट्राक्टआवसो थाबायबा मालाय दैदेनमोननि आदसा लोगोफोर नै जायगाया बरिया बेयो माबायदि नुदों बै नुहुरनायानो जाहैबाय बावखुंग्रि हाजो आरो केमेरा खेबग्राया जेबो खामानि गैया बे खेबनो रोङा माने केमेरा हमोदां सासे मानसिखौ जेबो रोङा ओरैबायदि मानसिना बेयो ओमफ्राय नै ओरैहाय नायदो बावखुंग्रि हाजो सेर सेर बिराद मोजां माइ गायखांजोब्बाय आरो ग्रिन नुजोब्बाय बरिया जायगाफ्रा नै अ माय गड फाग्ला बायदि मोजां नुदों आरो ससमा हमनायखाय माबायदि नुदों नायदो रियेलाव बेरायग्राफ्रा मालाय थांलायबाय बरिया जायगाया दिनैनि भिडिअआ बेनो आरो बेखौनो लाबोबाय एसे बेलासिनि बारहावा जाग्लांला फैबाय गरम बोथोर बारा जानायखाय जोंथिं थिंथारलै थानो हाया फाग्ला बायदि सान्दुं ओमफ्राय ओरै बावखुंग्रिथिं थान्दाना बिफां लाइफां बारा अखाबो हालाबायो सम दसेनो जोंथिंथ' अखाखौ नुवा माथो जोङो ओरै माबानिफ्राय रिटार्न जाबोफिनबाय नैबे जाहैबाय गेस्ट हाउस आरो बावखुंग्रिनि गेस्ट हाउस ना मा आं बारा मिथिया जि गिदिर बिल्डिंल' दं नै वालफ्राव बिराद मोजां सावगारि आखिदों गासिबो बर'नि बेरखांदों नैबे मेसिनाबो नै माय गड जोङो दायो थांगासिनो माने बै लकेल माबायाव थांना फैबाय जों लकेल शिलं फाग्ला बायदि ओरैनो
लकेल एसि बारहावा थान्दा थान्दा मोनग्रा जायगायाव आरो ओमफ्राय दायो जोङो थांफिनगासिनो न' फारसे ओरै सिबलांफिनबाय क'क्राझार टाउन फारसे गरमाव होलांथेबाय जोङो दा प्लेसनिफ्राय बार'ना फैबाय माथो खालामबावनो जोंनि जायगाबो नङा जाहैबाय न'फ्रा दंबासो बे एसियावनो थाहैजाबाय मोनालायनाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स खालामदो आरो आंनि भिडिअआथ' बिराद भिउस डाउन जाबाय भिडिअ होयैखायनो बिराद लेट लाबोनायखायनो बेनिखायनो जा हायो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो जायनाव नटिफिकेसन थाखाय साबसक्राइब खालामखानाय बिसोरो आनसाबसक्राइब खालामनानै साबसक्राइब खालामफिनबानो जाबाय आरो गोबाव जानायखाय डेमेज जालांबाय माने नै सिखारफिनसै आसला अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बयबो शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबासो भिडिअ लाबोनो गोसो जायो नालाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आंखौ बाय बाय